morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै जोंहा दाबसे जायगायाव थांनो ओंखारदोंलै। दा हलिडे सिजन ना ओंखायनो एकदम बेरायखानोसै। नेक्स्ट इयरनिफ्राय मा जायो पात्ता गैया। गाबोन मा जागोन मिन्थिया। ओंखायनो बेरायखानोसै एसे। नानि मीनाक्षी दंजोबो। माबि? Chinmoy. Jampi. जों थांनो नागिरदों गोकर्णायाव। बेंगलुरुनिफ्राय close to about 500 kilometers जायो। टाइमाथ' बिदिनोसै 9.5 घन्टा ना बेसेबांबा लागोन। दा नै एसे ब्रेकफास्टनि थाखाय लाखिथ'दोंमोन। ब्रेकफास्ट जाखांबाय नानियाथ' जायासै। तू तो खाई नहीं। हैं? कब खाएगी तू? हैं? में। तो रायजोफोर थांगोन दिनै एसे थाबनो दाबो another 6 hours 17 minutes दंबावो 350 किलोमीटर नायनोसै खयथायाव सहैयो ओरैनोथ' एस्टिमेटेड टाइम 4:30 सहैगोन गारिफ्रा खारखायो सिउ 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 लामिया हैं गोवा नहीं मामा ये सेम रूट है रास्ता सेम है ऑलमोस्ट 70-80% रास्ता सेम है एंड देन वी विल टेक अ डिविएशन टू गोकर्णा बेबो कोस्टल रीजन एकदम बीच आरो बीच लो बुकिंग आबो जोंना लास्ट आवसो जादोंना आलो गोजोनै थाबाय मोनगोन होननानै लास्ट मोमेन्टआव बुकिं खालामनो थाङोबा मोनसेबो हटेल गैया फाइनली सासे ट्राभेल एजेन्ट जानानै जोंखौ कन्टेक्ट खालामहरबाय फेसबुकआव जों कमेन्ट होदोंमोन ना बिनिफ्राय कमेन्टखौ लानानै जोंखौ कन्टेक्ट खालामदों आरोखि जुदि नोंथांमोनहा लास्ट मोमेन्टआव बेबायदि हाखु दाखु बुकिं खालामोबा अथेन्टिसिटिखौ चेक खालामनानै बुकिं खालामलै नङाबा फैसाया गोमाथारगोन जोंनाबो एकदम गोमाथारबायमोन लास्टआव बोरैबा डाउट फैनानै रायज्लायहरबाय आं ओमफ्राय उनाव बुजिबाय कि बे फ्रडसोमोन गैलामोन जोंना ट्रिपा फैसायाथ' बाद हो थांनानै जे थानो गैया मानो गैया जाहैगौमोन आलाय सिलाय दिगदार जाथारगौमोन जोंना लामाया ओरैबायदि गाज्रि बेंगलुरुनिफ्राय ओरै सिरसि जानानै फैयोबा लामाया बिराद गाज्रि Proceed further, a quick shout out to Mamaearth, our video partner, and for sending us this. Beah जाहैबाय Mamaearthनि nourishing bathing bar for kids उन्दैफोरनि साबोन Mamaearthनि जेसेबांबो प्रडाक्ट्सफोर फैयो बे जाहैबाय नेचुरल ओमफ्राय केमिकल फ्री ओमफ्राय जेसेबांबो प्लास्टिक बाहायो बिसोर बेखौ रिसाइकेलबो खालामफिनो Mamaearthनाव जेसेबांबो कास्टमार्सफोरनिफ्राय अर्डार फैयो बिनि नामाव फांसे बिफां गायो बिसोर ओमफ्राय 2025 सिम बिसोर टारगेट लादों कि 1 मिलियन ट्रीज प्लान्ट खालामगोन नोंथांमोनहा जुदि बेखौ बायनो लुगैदोंबा बेखौ बायनो हागोन Amazonनिफ्राय फर्स्ट क्राइनिफ्राय ओमफ्राय नङाबा Mamaearthनि अफिशियल वेबसाइट नङाबा एप्लिकेशननि थ्रुयै बेनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनावबो होगोन प्लस नैबे कुपन कोड ब्रह्म 2022 खौ जुदि इउज खालामोबा नोंथांमोनहा 20% डिसकाउन्टबो मोनो जोंहा एसे कोस्टल रिजनाव फैदोंलाय कर्नाटकानि जायगानि नामा जाहैबाय गोकर्णा नोंथांमोनहानो बीचखौ देखायनि एसे ओमफ्राय बै जाहैबाय जों जिरायनाय साका बेनो
लामाया किन्तु बेंगलरनिफ्राय ओरैबादि गाज्रि ना हाबाब मैया खस्थ' जाबोदोंलै फैनाया किन्तु फैनानै सानसे मोनबाय दिनै एसे साइलेन्ट बीच मोननानै बे जाहैबाय गोकर्णनि मेन बीच Hey you enjoying Maher The beach यहाँ तक ही जाना उसको हाँ इसको छोड़ दो ऐसे ही लटकने दो वो लटकने दो पापा हाँ लटकने दो enjoying तो बस हैं यही है इसका स्पॉट इससे आगे नहीं जाना इसको बीच खत्म हो गया है चल अंकल अच्छा खेलो नानिया तामानि दैयाव थांनो गिगासिनो एसे ओके ज्यादा अंदर नहीं जाएंगे इधर ही रहेंगे ओके मोजां जायगायालाय नॉट बैड मेन बीचआव थाङोबा नोंथांमोनहा एसे बोरैबा मोननो हागौ एकदम क्राउडेड बेहाय खिन्थु मेन बीचनि ससे दावखोनानै ओरै फैयोबा नोंथांमोनहा नैबे साइजखौ नुगोन एकदम मोजां बाव सानथाम दङ जों 3 days ओमफ्राय बेनि उनाव दाख्लैसो थांदोंमोन जोङो गवाखौ गारनो हाया निउ इयाराव गवायाव थांफिनसै 29आव जोङो गवायाव थांफिनगोन 29 को किधर जा रहे हैं हम लोग पहनना नहीं है मुझे गुदगुदी हो रहा है इसको पहन के हैं कुछ भी मत कहाँ जा रहे हैं बताओ 2 दिन बाद 2 दिन बाद किधर जा रहे हैं गोवा गोवा मोजांथारलै बीचआ फैनानै गोसोखौ एसे गाज्रि मोनदोंमोन मानोना बांद्राय जेबो खालामनाय गैया बाव बीचल' बीचआबो ओरैबादि ओम बीचआव थांनानै मैया भिरखौ नुनानै एसे गाज्रि मोनदोंमोन खिन्थु बाव फैनानै मोजां मोनबाय दिनै सैलेड मंगाया तूने मुझे पानी में जाना 5 मिनट से खाते जाएंगे पहन लो स्विमिंग कॉस्ट्यूम और खेलो इधर नहीं स्विमिंग कॉस्ट्यूम चेंज कर लो फिर जाएंगे आंनिया दैयाव थांनो उसुखुथु जागासिनो थांफिननो नायगोन जाबाय जोंनाखौ पहनना पहनो मत हटेलाव थांनानै दस्रा केफेआव थांसै सानसेट नायनोसै दिनै गोबाव जाबाय बांद्राय गोबावबो थाजाया मोनसे जायगायाव बेनोमोन जायगाया मोजां डिड यू लाइक द बीच खेला ठीक से इधर देखो आपको कैसा लगा बताओ अच्छा लगा अभी चलो दूसरा बीच जाएंगे उसमें उधर भी खेलना पानी में ठीक है माँ जैसे अभी खेल रही थी ना वो आप हाथ पकड़ के वो पानी आ रहा था ओके दैयाव जा गेलेबाय दिनै थांफिनसै दस्रा बीचआव थांसै another location but it's the beach again hey बेनो सानसेटआ गोगोमथारलै नोंथांमोना नायनो एक ही बीच आने एक्सटेंशन भी कैसा लग रहा है सनसेट मस्त है ना उन्होंने नूरवे ना बिना कैफे अच्छा चलो सनसेट देखेंगे खाना खाएंगे फिर निकलेंगे आज हैं थैंक यू सर थैंक यू सो मच